खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदाब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आं दिनै दंफैयो गसाइगाव समस्ति बेनि सिङाव थानाय खासियाबारि एबा गाक्सा गामियावहाय बेवहाय राभा बस्ति बे एरियायावहाय आङो समनाथ नार्जारी सारजों लोगो हमनो फैदों बिथांजों आङो मोगा मोगि खालामनो फैदों स' गिबियावनो सारखौ जोंनि बिएम सोदाब चेनेलाव गोसो गोरबोजों खुलुमनानै बरायनाय थाबाय सार आं बेखौनो मिन्थिनो लुबैगोन दाथ' जों फार्स्ट टाइम बेवहाय मोगा मोगि खालामदों नालाय स' माबोरै दं सार नोंथाङा दायो फैबाय थानाय जे बिधान सभानि बिसायख'थि बेखौ लानानै जोङो जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिफ्राव जोङो बेबायदि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जोङो लाबाय आरो जोङो जेराव जेराव फोसावदिंनाय हाबाफारिखौ लादों जोङो बेयाव नुदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय दिनै लोब लोब फैनानै मानसिफ्रा आंखौ सापर्ट खालामदों आंखौ आशीर्बाद खालामदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बियो रोखा जाबाय जे 28 नं गसाइगाव समस्तियाव बेवहाय आंखौ लाखिनो हानाय खुनु मोनसे सक्ति गैला आङो देरहासार जाखासिगोन ओके स' अल द बेस्ट फर दिस सार ओमफ्राय दायो नोंथांनि थाखाय दा नैबे विल्सन हासदा जाय एमसिएलए दा नमिनेटेड जानानै बिथाङा एमसिएलए जाहैबाय बिथांनि दारैबो सावथालफोरनिफ्राय बेसेबां पार्सेन्टसो भट मोनगोन बायदि बे बाराव जोङो सावथालफोरनिफ्राय खमसे खम 60 to 70% भट जोङो बे खेबाव जोङो सावथालफोरनिफ्राय भट मोनगोन मानो होनोबा जोंना सासे एमसिएलए नमिनेटेड एमसिएलए दङ विल्सन हासदा आरो जायनाखि सासे बिपिएफनि इएममोन बिथाङा लकिराम टुडु बिथाङाबो जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय बेजों लोगोसे जिहेतु जोङो मित्र जटआव दङ बिजेपिनि सन्जय मारान्डि बिथाङाबो जोबोद गोहोम गोनां सासे दैदेनगिरि बिथाङाबो जोंनि जानानै खामानि मावनानै दङ आरो बेवहाय जोंना बारखा बास्के दङ अपना सरेन दङ आरो बेजों लोगोसे सावथालफोरनि जेसेबांनाखि संगठनफोर दङ संग्रामि संगठनफोर दिनै आफा आनला नासला कब्रा एसटिएफ आसा आसु सात्र संगठनफोर मोनफ्रोमबो संगठननिफ्राय दिनै आंखौ सापर्ट खालामबाय मदद खालामबाय आरो बिथांमोनाबो आंखौ देरहाहोनांगौनि थाखायनो दिनै गामि गामि हाबनानै मेल मिटिं खालामगासिनो दङ फोसावदिंनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो बावैसो साननि सिगां 29 थारिखआव जोंना जाकबपुर होननाय मोनसे आदिबासी डमिनेटेड एरियायाव जोंना मोनसे प्रग्राम जादोंमोन जेराव झारखन्डनिफ्राय नन्दलाल नायक बिथाङा फैनानै जोंनि जानानै केम्पेइन खालामफैदों दा बेयाव हाजार हाजार आदिबासीफ्रा बेयाव ज' जादों आरो बिथांमोना बे बाराव सोलायनांगौनि थाखाय आरो 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय माजेन नार्जारीखौ बिदाय होनांगौनि थाखाय बिथांमोना लोब लोब ओंखारनानै दिनै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय दिनै साखाफारा जानानै दङ बेसेबांसो पपुलेसन दं गासै टटेल जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव टटेल 1,87,000 भटार्स दङ बे 1,87,000 भटार्सनिफ्राय खमसे खम 78 नङाबा 80% पल जानो हागौ एप्रक्सिमेटलि दा जुदि बिदि जायोबा हयथ' 145 to 146 पल जाहैगोन बिनि गेजेराव दिनैनि दिनाव आङो 80,000निबो बारा भट मोननानै आङो बे 28 नं गसाइगाव समस्तियाव देग्लाय आङो इजिलि रायजो राजानि बोर आरो हेफाजाबनि गेजेरजों आङो देरहानानै थांगोन बियो रोखा जानानै दङ बबे कमिउनिटिसा बांसिन पपुलेसन दं बेवहाय मुस्लिम माइनरिटिया बांसिन दङ मुस्लिम आरोना ओमफ्राय सेकेन्डआव आदिबासि दङ आदिबासि बिनाव थार्डआव साउथआव बर'फोर दङ बिनि उनाव बाङालि दङ राजबंशी दङ बेबादिनो नेपालि दङ एसे हिन्दी स्पिकिं दङ आरो बेबादिनो माखासे राभा गार' दङ बेबायदि दं आरोना स' ओमफ्राय नोंथांनि नैबे एरियायावहाय नोंथाङा जे गिदिंगासिनो दं दायो जे सार्भे खालामगासिनो दङ बबे जायगायाव मा दं मा गैया नोंथांनि सिगां बेवहाय एमएलए जाना दंमोन माजिरेन्द्र नार्जारी नङा होमबा स' बिथांनि मथेब्ला बिथांनि खामानि मावनाया बेसेबांसो साबजाथाव नोंथांनि मथेबा बा बेसेबांसोनि डेभेलप आरो लाबोबावनो हाबावगौ थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो बिथाङा बेवहाय बिपिएफनि जानानै एमएलए बिथाङा एमएलएमोन जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव खिन्थु जोबोद दुखुनांथाव बे थांनाय 15 बोसोरावबो बिथाङा जेरैबायदि रायजो राजानि जानानै खामानि मावनांगौमोन बाव नोङो मोजां मोजां इनस्टिटिउसनफोरखौ लाबोनो हानांगौमोन दिनैसिमबो जेबो गैया बा लामा लांद'खौ लानानैबो जोङो बुंनो हायो दिनैसिमबो गोबां बेबायदि माखासे जायगाफोर दङ जेरावनोखि जोङो गारि हाबनो हाया मटर साइकेल हाबनो हाया बेबायदि गोबां
जोंहा माखासे जायगाफोर दङ आरो जोंनि 28 नं गसाइगाव समस्तियाव जोंना बिटिसिनि बाहेरा 35तासो गामि दङ जेरावनोखि 33,000 पपुलेसना जोंनि बिटिसिनि बाहेरा बै बिटिसिनि बाहेरा बै ओनसोलफ्रावबो नोंथांमोना थांबा नुनो मोनगोन गोबां जायगाफ्राव लामा लांद' गैया खुनु हेल्थ सेन्टार गैया दै लोंनायनि बेबस्था गैया आबादारिफोरनि थाखाय बिदि खामानि मावनो थाखाय खुनु सुबिदा गैया बेबादि गोबां जेंनाजों बुंफबनाय जोंनि बे 28 नं गसाइगाव समस्तिया आरो आसरित खोथाया ओरैबायदि जे 1,87,000 भटार्सफोरनि थाखाय बेयाव मोनसेबो मोजां हस्पिटाल गैया जे हस्पिटालाव जोङो माने जोंनि बिमाफ्रा जे गोर्बोबोती जायोबा सिजार खालामनो हानाय जोंहा बेबायदि प्रभिजन बा जोंहा मोनसे उदैयाव अन्थाइ थाइसे जाबाबो बेखौ अपारेसन खालामनो हानाय बेवहाय बिदि प्रभिजन गैया बेव सोरबा एक्सिडेन्ट जायोबा बिथांमोनखौ बहाबा इमारजेन्सि आइसिइउ दोननोनि बेबस्था बेव जेबो बेबायदि बेबस्था गैया थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो बिपिएफनि एमएलए जाय माजेन्द्र नार्जारी बिथाङा दङमोन बिथाङा खुनु बेबायदि रायजोनि जानानै खुनु खामानि मावनो हायाखै आरो बेल' नङा बेवहाय 17 बोसोरनिफ्रायनो बिपिएफआ सरकार सालायबाय बिटिसिआव जोंनि बे गसाइगावआ स्पेसियेलि जुमदार सराइबिल बेफोराव फ्राय भागानो बिपिएफनि इएमजिएम दङमोन खिन्थु बिथांमोना बे थांनाय 15-17 बोसोराव बे जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव खुनु मोनसे मोजां फसंथानफोरखौनो लाबोनो हायाखिसै दिनै जों जुदि क'क्राझारनि तुलनायाव नायोबा गसाइगावआव जिर' जेबो फसंथान गैया जेबो इनस्टिटिउसन गैया खुनु मेडिकेल फेसिलिटि गैया दै लोंनायनि बेबस्था गैया आबादारिफोरनि थाखाय खुनु सुबिदा होआखै बिमा माहारि जौगानांगौनि थाखाय खुनु आसनि गैया लाइमोनफोरनि साखरि बाखरिनि थाखाय खुनु बेबस्था गैया जायनि थाखाय जोंनि बे 28 नं गसाइगाव समस्तिया गुबुन गुबुन समस्तिनि तुलनायाव जोबोद गोग्लैसोनाय सार जों खोनानो मोन्दों बिटिआर एकर्डनि दारै नैबे गसाइगावआबो मोनसे डिस्ट्रिक्टआव जानो थांगासिनो दं बेसेबांसो सैथो ओरैनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों गसाइगावआबो बे डिस्ट्रिक्ट जानो थांगासिनो दङ आरो बे बिटिआर एकर्डआव जोङो बेवहाय गोबां माखासे फसंथानफोरखौ जोङो लाबोदों जेरैबायदि बिआइआरडि बड'लेण्ड इन्सटिटिउट अफ रुरेल डेभेलपमेन्ट जे रुरेल डेभेलपमेन्ट जे सेन्टार बिनि गेजेरजों गोबां आबादारिफ्रा बेनिफिट जागोन आरो बेल' नङा जोङो जारागुरियाव अर्गानिक फार्म मोनसे जोङो बेवहाय बानायनायनि मोनसे जोंहा प्रभिजन बा बिटिआर सुक्तियाव दङ जोंहा संकसजों जोंहा मोनसे दालां जाबावगोन जोंना जुमदारा इक' टुरिजम स्पट जासिगोन जोंनि रायमना नेसनेल पार्क जासिगोन दा बैफोरबादि बे गासिबो जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि सिङावनो गोग्लैयो दा बै बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ जों जुदि मावफुंनांगौबा जोङो आसामाव दिसपुराव इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकारखौ जोङो जेरैखियाब्लाबो लाबोथारनांगोन अब्लासो जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानो हागोन मानोना बिटिआर सुक्तियाव जोंहा गोबां माखासे मोजां इनस्टिटिउसनफोर दङ जेरै नोङो एनआइटि दं मेडिकेल कलेज दं केन्सार हस्पिटाल दङ सेन्ट्रेल इउनिभारसिटि दङ बैफोरखौ जों जुदि मावफुंजोबनांगौबा इउपिपिएल आरो बिजेपिखौ जोङो आसामाव दिसपुराव जोङो फिन खेबसे जोङो लाबोथारनांगोन स' खुलुमबाय नोंथांमोनखौ जों दायो समनाथ नार्जारी सारजों जों मोगा मोगि खालामगासिनो दङ बिथाङा 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय इउपिपिएल हान्जानि जानानै एमएलए गसंनानै दङ बिथाङा दा रोखा बुंदों बिथाङा देरहागोनखौ आरो लोगोसे बिथाङा सासे गोबां गेदेर समाज सिबियारि बर' हारिनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे माने सोद्रोमामोन बिथाङा दायो पलिटिकेलाव हाबनानै बिथाङा दायो बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर दं बेफोरखौ मावफुंनो थाखाय बिथाङा ओंखारदों आरो बिनि थाखायनो स्पेसियेलि बिथाङा पलिटिकेलाव हाबनाय जादों सार थेंक इउ सो माच टाइम होनायनि थाखाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबावबाय खेबसेबाव अके